होफिन। आं स्कुलाव थांनांगौ आरो लोमजागासिनो दङ। मामा फैफिन। हराव बिमा आरो फिसा सानैबो खारनानै दा एसे फन खालामबाबो दिखाङा जाहैबाय। जुदि बास गारियाव जुदि मानसिखौ हिन्जावखौ नुयोबा जेरै खबर हरो। गावनि दशमिकफोरखौ सेस लांजोबदों गान्धी बसुमतारी मानसिया। आं रं नम्बरजों रायज्लायबाय थानाय देखि आं माबादोंमोन मानसिफोरखौ सानै आबौ गुमायमोनखौ लिंनानै आं बुजायदोंमोन। बुजायनाया माने हराव बिमा आरो फिसा सानैबो खारनानै दा एसे फन खालामबाबो दिखाङा जाहैबाय। आंखौथ' बुंबाय थादोंमोन हराव आं हाग्रायाव दङ जोंलै गिनानै थादों होनदोंमोन। दा आं दङ বুলি साननानै आं जेबो खालामाखै माने ना। दा आरो होसोआखैबो नागिराखैबो आं। তাৰপিছত যদি बास गारियाव जुदि मानसिखौ हिन्जावखौ नुयोबा जेरै खबर हरो। आं फन नम्बरबो ইয়াত हगारदों। जेनेबा आंथ' बुनायाथ' बुखाया मानसिखौबो बुवा, फैबानोथ' मोजां मोजां लाखिखागोन। आरो आंथ' ओरैनो बुनायथ' बुवाखै, माथ्र रायदोंल' आं। दशमिकफोराबो सेस लांजोबदों, माने गावनि दशमिकफोरखौ सेस लांजोबदों गान्धी बसुमतारी मानसिया। তাৰপিছত बेखौथ' आं मिथिनायाथ' ए मास मोनसेहाय आं मिथिदों। बे मिथिनानैथ' आं खामानिनिफ्राय दाखालि फैबाय, फैनानै आं माने दैलि बेजि बेजि होनबाय थायो हराव 10थासिम 11थासिम। बेनि थाखाय आं मबाइलखौ लाजोब्बाय। लाजोबनानै তাৰपिছত आं हमबाय मोजाङै मोजां गथ'खौबो आङो बुजायबाय। बिमासो बे हिनजाव बुरिसो साब्रै गाहाम गथ', फिसाजोआ दा बिजामादै मोननो गोनां जाहैबाय। आं बुंबाथाय आं रङियासिम लायगोननो थांनो ओंखारदोंमोन, आं फैला, आं थाङा, आं बेलेगाव खारगासिनो दङ होननाय देखि आं रङिया थाङालासिनो आं फैफिनबाय। आरो आंखौ लोगो मोनखाया नों डाइरेक्ट होनखादों, लोगो मोनखाया नों ओरैनो थाखा फैसा खरसा खालामनो दरखार गैया होननाय देखि आंबो मोजाङै मोजां रायज्लायनानै जि जाबाय जाबाय, आं नोंखौथ' बुवाखै आरो नोंखौथ' माबायाखै ना, दलद फैदो न'आव जेबो नङा, आं आरो बेबायदि दुम दाखालबो खालामखाया होननानै आं माने लिंदों। आरो दा फैसायाथ' दाखालिथ' 10,000 दिहुनदों होनदोंमोन। दा आरो आं होनायाबो 6, 7, 8 हाजार मान दङमोन, बेफोरथ' सेस लांखाजोबदों फैसायाथ'। गथ' गथाय बे उन्दै उन्दै गथ', दा गथ'आबो मैया दाखालि खारनायनिफ्रायथ' लोमजानानै दा गथ'आथ' एकदम बोरैबा जानानै थाबाय। बे आं एटिएमखौ नागिरबाबो मोनाखै, उमुखत दङ तमुखत दङ होनगासिनो दङ, नागिरबाबो मोनाखै। रेसन कार्ड नागिरदों, रेसन कार्डबो मोनाखै आं, गासिबो मोनाखैबा ना दोनखुमानानै थांदों ना लांदों बेबायदि जाहैदों माने ना। बिसिनाफोरखौबोथ' सेस लांखाजोबदों, फिसाजोबो बेबो। आंथ' फैफिननायथ' खिथादों माने ना, मानसिखौथ' नांगौ, गथ'फ्राबो उन्दै उन्दै, दा फैफिनबानो जाबाय। आंथ' बुलाबो जेबो खालामखाला आं।